Good morning, hi लोगोफोर जायफोरा नैबे भिडिअखौ बा दिनैनि भिडिअखौ फुंबिलि समाव नायसनबाय गुड मर्निं बयनिसिमबो आरो जायफोरा 12टानि उनाव बा बेलासि गुड आफ्टरनुन गुड इभिनिं बयनिसिमबो फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय गोबां दिननि उनाव नोंथांमोनजों सावरायनो होननानै रायज्लायनो होननानै बेबायदिनो दिनैनि ब्लगखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' आं एक्चुअली एकदम बेबायदि मोखां दिन्थिनानै भिडिअ लाबोयैया गोबाव जालायबायमोन थ' बेखायनो आङो दिनै फिन खेबसे फैफिनलायबाय आरोना इन्टारेस्ट थानायफ्रा नायोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा थ' आङो दा एसे मर्निं ब्रेकफास्ट खालामनो लादों नै बेलेग जेबो गैया कुकिस जानोसै एसे कुकिस जानानै लानि गोथाव आरो थ' एसे मर्निं ब्रेकफास्ट खालामबाय थौदो बिदिबा बिबारा जा समायनाखानि ओरैबायदि बरिया नुखायो आरोना दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो आङो मा दिन्थिबावनो थ' गोलाव दिननि उनावहाय बेबायदिनो आङो दिनैहाय फैफिननाय जादों स' रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो लाबाय आरोना दिनैहाय आबादनिनो एसे आङो भिडिअ दिन्थिनोसै थ' एसे माने आबाद मावनाय जादोंमोन बारा मोजां जायाखै माने बिराद गोरान दैनि अभाबथार आरोना थ' आङो एसे दिन्थिनि माबायदि जाखो थौदो आंजों बिदिब्ला एसे थांनांगौ आरोना नैबे बेरा पुरा ओरैबायदि माने गोलाव होखाबायना बेराखौ नायदो नै जा गोलावखा माइ आबाद नै मेसें बोथोर माने गोरान बोथोरनि माइ आबाद आरोना गोरान बोथोरबाबो बेबायदि दै बुथुमनानै सोबाय बान्दोनिफ्राय जाम्फैनिफ्राय बेबायदि माने गायनाय जादोंमोन बारा मोजां जायाखै एसे माने गोजा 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 मजा एम्फौ थायोलै बिराद माने बेनिखायनो एसे माइया डाउन जादों आरोना मजा जादों थ' रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे दिनै बे माइ आबादखौनो दिन्थिबाय आरोना थ' माथो दिन्थिबावनो गेजेर गेजेर आंनियाव बेबायदिनो ब्लगफोरा फैगोन थ' नोंथांमोना जायफोरा गोसो नायनो हागोन आरोना थ' आङो सम मोनोब्ला बेबायदिनो भिडिअफोर लाबोगोन एसे माने खस्थ' खालामनानै गायदोंमोन एबारावहाय माबायदि जायो दा बर्थमान बुंथ'नो हाला आरोना थ' जियानो हक आङो दिनैहाय बारा गोलाव खालामला दा एसे आङो न' फारसे थांफिनदिनि आरोना थ' नै फोथारावसो बेबायदि बिदि माने दिनैहाय एसे अखाबो हानो हागौ अखा गैयामोन बिराद गोरान जाथारबायमोन ना बोथोरा थ' अखा एसे फैयोब्ला मोजां जागोन आरोना थ' गोलाव खालामला बिदिब्ला रायजोफोर न' फारसे थांफिनदिनि दा थ' बिदिनोसै मा मोनसे नङा मोनसेथ' मावखानांगोन नङा होमबा मानसिनि लाइफआवहाय बा जिबनावहाय बेबायदिनो मावनानै जानांगोन आरो दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय